আমি বিপিএফ ৰাজনৈতিক দল হিচাপে কি আছে তাতকৈ আমি বেছি শক্তিশালী হ'বলৈ সক্ষম হ'ম বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু আপোনালোকক সকলোকে মই অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে আজিৰ পৰা বিপিএফ ৰাজনৈতিক দলৰ এজন সৈনিক বা এজন কৰ্মী হিচাপে আমাৰ দলৰ যি নিৰ্দেশনা আহিব এই নিৰ্দেশনাটো নিশ্চয় আপোনালোকে নিষ্ঠা সহকাৰে পালন কৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ आं साफ्रोमखौबो आसा खालामदों दिनै जाय बिथांमोना बिपिएफ राजनीति दलाव योगदान जाबाय बे बिथांमोनाबो दिनैनिफ्रायनो बे बिपिएफ राजनीति दलजों गोरोबफानानै दा बिपिएफ राजनीति दलनि जे नीति आदर्श बे नीति आदर्शखौ मानिनानै निश्चय सोलिलांगोन बा मानिनानै खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों आरो बे दिनैनि बे जयनिं जानाय जे नुथाय बे नुथायनिफ्राय जों दिनैहाय खेबसेनो जोङो बुंनो हायो जे खेबसेनो जों फंसेनो जों बुंनो हायो जे दतमा 2 नं समष्टि हिसाबै जोंखौ गुबुन राजनीति दला खुनु पदनिफ्रायबो फैजेननो हानाय नङा होननानै जों दिनैहाय जों गोरायै बा दाथि जों बुंनो हायो नङा होमबा देरहागोन ना देरहाया रायजोफोर दतमा हिसाबै देरहायोना देरहाया देरहागोन ना थिगैनो दङ आरो नोंसोरथ' आरो फैदेरबावबाय नङा होमबा 600-700 मानसि दिनै गोदानै जगदान जाफैबाय गोदान मिजिं गोदान थांखि लानानै जों ज' मावलांसै नङा होमबा आं गोजामफोरखौबो खावलायबाय गोदानफोरखौबो खावलायबाय जाहाथे गोजाम दिनैनिफ्राय बेदा-बेद जाहाथे खालामलाया बे गोदानसो बे गोजामसो बे उमुखसो बे दाख्लै नांलायदोंमोन बे दाख्लै खमलायदोंमोन होनलायनानै जोंनि गेजेराव जाहाथे मुं सुलायलाया आं साफ्रोमखौबो खावलायबाय जों मोनसे न'खरनिनो सासे गार्जेननिनो सासे बिफानिनो जों फिसा बायदियै मोनसे फेमिलि हिसाबै जों जयैनो सोलिलांनांगोन बेखौ आङो साफ्रोमखौबो खावलायबाय আমার মাঝে যাতে ভুল বুঝাবুঝি নহয় নতুন পুরানা কিবা কিবি যোৱা ইলেকশ্যনত আমাক গণ্ডগোল কৰিছিল মাৰিছিল কাটিছিল কিবা কিবি তেনেকুৱা ভাৱধাৰাটো আপোনালোকে ল'ব নালাগে যি হৈছে না আগত যি হৈছে আজিৰ পৰা আমি একেলগে এটা ফেমিলি হিচাপে আমাৰ এখন সংসাৰ বা এখন ঘৰৰ ফেমিলি হিচাপে আমি গণ্য কৰি পেলাই আমি একেলগে খোজকাঢ়ি পেলাই আমি আগতো 2026 চলিত বছৰ 2026 যিটো এপ্ৰিল মাহত হ'ব লগা যিটো নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনখনত যাতে আমি একেলগে কাম কৰি পেলাই আমাৰ কেণ্ডিডেট যিয়ে জনক দিয়ক কিয় আমি একেলগে যাতে জিকাই দিয়াত আমি সহায় কৰিবলৈ আমি সক্ষম হওঁ যাতে नङा होमबा जों जाहाथे देरहासार जाहोनो हायो बे उद्देश्यखौल' जों सिगाङाव दोननानै खामानि मावबानो जाबाय बोराबलायनो नाङालै गावजों गाव मिथिबाय आरो लिडारफोरखौ सनमान होलायनो रोंनांगौ गिदिरफोरखौ जों सनमान होनो रोंनांगौ गिदिराबो उन्दैफोरखौ एसे अननो रोंनांगौ नङा होमबा ডাঙরে মরণটিও জানিব লাগিব আর সৰুও সন্মানটিও জানিব লাগিব হয় না নহয় जोङो देरहानो हागोन नङा होमबा जों खोथा होनायखौ खोथा लाखिग्रा राजनिथि दोलो नङा होमबा रायजो राजाखौ लानानै जों राजनिथि खालामनानै हाग्रामा महिलारि सारा जोङो बिपिएफ राजनिथि दोलोआ थांनाय 2005निफ्राय जों इलेक्सन गेलेदों बेनिफ्रायनो जों रायजो राजाखौ लानानै राजनिथि खालामा रायजोफोरनि थाखायसो जों राजनिथि खालामो रायजोफोरनि स्वार्थनि थाखायसो जों राजनिथि खालामो बहा दालां नांगौ बहा लामा नांगौ बहा स्कुल नांगौ बहा कलेज नांगौ बहा आइवाइ न' होनांगौ बहा ब्रिज बानायनांगौ जोंनि लक्ष्य उद्देश्यआ बेसो बर' नेसना बगातो खालातो बगा কই বলে আমি কেতিয়াও রাজনীতি করা নাই আর রাইজক লয় আমি কেতিয়াও রাজনীতি করা নাই রাইজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে ৰাইজৰ ভালৰ কাৰণে আমি ৰাজনীতি কৰি আহিছোঁ বিগত যোৱা 2005 পৰা আমি বিপিএফ ৰাজনীতি দল হিচাপে হাগ্ৰামা মহিলাৰি সাৰে কেতিয়াও মানুহ আমাৰ ৰাইজক লৈ ৰাজনীতি কৰা নাই ৰাইজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে ৰাইজৰ ভালৰ কাৰণেহে আমি ৰাজনীতি কৰিছোঁ তোমার বড় নিচিনা খালাতো বগাতো খালা কই পেলাই রাজনীতি করা মানুষ আমি নহয় হয় না নহয় হ্যাঁ ৭৫,০০০ টাকা দিব বলে দিছে আমি তো এই ইউপিপিএল এই বিজেপি এই কংগ্রেস কিবা কিবি কই পেলাই আমি ভাগ করে পেলাই কেতিয়াও সরকার চলোৱা নাই আপোনালোকে এই 4-5 মাহতে আপোনালোকে সবে গম পাইছে হয় না নহয় সবকে দি দিছো আমি চ্যানেল গ্রুপের পয়সা আমি সবকে দিছে হয় না নহয় তো ভালকে আমার মুখ্য অতিথি আপোনালোকৰ ওচৰত ভালকৈ ক'ব এইটো বিষয় লৈ মই নকওঁ তো जोङो দতমা সমষ্টি হিসাबै আৰু দতমা এমসিএলএ সমষ্টি হিসাबै जोङो
देरहाहोथारनांगोन रायजोफोरनो देरहाहोनो हायोना हाया दतमा समष्टि एमसिएलए समष्टि हिसाबै जोङो जोंनि दतमा 2 नं समष्टिनि एमएलए खौ जोङो देरहाहोनायाव मदद खालामनो हागोन ना हाया हागोन ना दे हागोन हाया बुंलाय खेबसे हागोन हाया हागोनथ' ना दाख्लै बिराद लिरदो फायजामा गानग्रानि जों जेनदों नङा जेनाखै दतमायाव जेनदोंना जेनाखै जेनदोंथ' ना खथ्थ' बुरजा फैसा लानानै फैदोंमोन आसोला थेवबो हायाखै जोंजों ना हादों हायाखैना आरो दाथ' माबा बिनि फिसासो दासो दारायबावदों एबारना राजुसो नङा होमबा सेक्रेटारिनो आगो बे लोगो लोगो गेलेयाखै दालाय आंजों जेनाखै दालाय नोंसोर फेजेनदोंना बेखौनो हो आपनालोके মোক শিখাই দিছে না নাই আপনালোকে প্রমোদক হারাই দিছে না নাই হারাইছে নিশ্চয় এবার তো ইয়াতকে জুনিয়র ইয়াতকে গুরুহে খেলিব রবীন্দ্রনাথ স্যারের লগত তাই না নয় রাজু নার্জারি তেওঁ বলে আমার দতমা সমষ্টি খেলিব বলে তার ভাইগো বিয়া এইটো বাছনি করে ল'ব নালাগিছিল দতমাও गेलेनो नाङामोन बियो एथ' गोबाव सेक्रेटारि मावबाय माबा माबि मावबाय बिराद बखिलि खालामबाय नङा होमबा देरहानाय सिट नागिरनानै लाबानो जायोमोन बा सिमांखौ देरहानायाथ' देरहाखाया 15थावबो मोनसे देरहाखाया बिसोरो देरहायो आरो दतमायावथ' सिमां नुनानै लाबा गैखाया दतमा समष्टियाव 2 नम्बर दतमा समष्टि हिसाबै बनरगावआव मोनथाम बिसिडिसि गोलैयो नामा प्राइमारि गोलैयो बे बनरगावआवबो जोंनि देरहाखानाय बिपिएफनि दखलावखा दतमा समष्टि हिसाबै एमसिएलए समष्टि हिसाबै जोङो बेहाय जोंनि दखलावखा बिपिएफनि दखलावखा नङा होमबा आरो कुसुगाव गावनो एमसिएलएखा गावनो इएमखा नङा होमबा गावनिनो एमएलए एक्जिस्टिं एमएलए गावनिनो समष्टिखा सराइबिलावबो दाजु दानि एसे बै बिना खाथाथिजे दा एसे गोलैयो बेबो जोंनि एमसिएलएखा जोंनि देरहाखानाय नङा होमबा जमदुवारनि एसे गोलैदेरो जमदुवाराबो जोंनि एमसिएलएखा उइलियाम नार्जारि बिथांनि जायगाखा देरहानायानो देरहाजोबखानाय दा मा लाब नङा होमबा खाफाल गाज्रि नङा होमबा बेयो जेनखानाय जायगायाव फैनानै दिनैनो डिक्लेयार होखाजावो जेनखानायसो नोंहा होननानै नङा होमबा जोंनिखौ देरहानाय होननानै लानो हायोब्ला जोंहा ओरैनो देरहाखाबाय होननानै लानो हायो जोङो नुवाखै मानसिफ्रा जोंना आरो बै सेरफांगुरियाव बेनिफ्राय बांसिनबाव मिथिखा दा सेरफांगुरियाव जों मिटिं खालामनानै फैदोंब्रा आरो गासिबो बायथ' बायखाय आबौमोन मादैमोनजोंल' हौवाफोर दं नामा नायलाय नोंसोर 100 जनाव साबासो दं खोमा नायलाय नोंसोर गसंनानै खेबसे नायलाय गासिबो हिनजावफोर नङा नङा जोंना सारा मा होनो लक्ष्मी होनखायो नङा होमबा हिनजावफोरजों मोखां नुबाय लक्ष्मीसोलाय देरहाखायो देरहाखागोन जोङो नङा होमबा जायखिया जोंनि गेजेराव जाहाथे भुल बुजा जाया जों मोनैनि खौसेथिखौ जों लाखिनांगोन आरो जों सुत्रखौ सुत्र हिसाबै जों गोरलै हिसाबै लानो नाङा नङा होमबा देरहानायाथ' जों 100% जों देरहाखागोन खिन्थु सुत्रनि आखायाव मा थायो मा थाया नङा होमबा गाव लंपेन्ट सिगाव सिपि सिगाव मा लाखोमानानै बोरै गेव सुगोन बोरै थ' दे होमबा ओंखायनो जों गोरलै लानो नाङा सुत्रखौ আমি सुत्रखौ আমি বড় বলে বা শক্তি নাই বলে আমি ভাবি লোৱাটো শক্তিহীন বলে আমি ভাবি লোৱাটো উচিত নহয় না সূত্ৰৰ হাতত সূত্ৰৰ ভিতৰত কি থাকে কি নাথাকে আমিতো গম নাপাই না হয় না নহয় নিউক্লিয়ার আছে না নিউক্লিয়ার আছে না খামান আছে না বোম আছে কি আছে আমি কি নাকি গম পাবো না এখানে আমি সূত্রটো বা অপোজিশন পার্টিটো আমি অপোজিশন হিসাবে বৈঠক করে পেলাই আমি রাজনীতিটো কৰিব লাগিব দেই होमबा सूत्र नालाय सूत्र हिसाबै जोंहा लानांगौ मानसिक सूत्र नङा राजनीति भाबै जोंहा सूत्र ओमफ्राय आङो जोबथारनायाव बयखौबो आङो व्यक्तिगत हिसाबैबो आरो बिपिएल राजनीति दोलोनि जानानै दतमानि एमसिएलए हिसाबै आं साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन देरहाहोथारनांगौनि सार्थआव दिसपुराव एमएलए हरथारनांगौनि सार्थआव दिसपुरनि गभर्नमेन्टआव जों बाहागो लाथारनांगौनि सार्थआव 19 दिन मिथिबाय दिनैनिफ्राय मात्र इलेक्शना 19 दिनल'सै नङा होमबा 19 दिन बिपिएफनि नामाव एसे समाय होदों अननानै बयबो दे 19 दिनखौ बिपिएफनो 24 घन्टायाव 12 घन्टानि एसे बाराबाबो बिथांमोना जाहाथे समायखौ होयो बेखौ आङो गोरबोजों बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय बिपिएफ राजनितिखौ देरहाहोनांगौनि सार्थआव
गभर्नमेन्ट बानायनांगौनि सार्थ जोंनि गथ'फोरनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि सार्थ गावनिफ्राय एसे बांसिन मात्र 14 दिनल' मिथिबाय 1865 दिन जों सुगैखागोन मिथिबाय दाथ' जों गभर्नमेन्टआव फैखानाय बिटिसि हिसाबै आरो आसाम गभर्नमेन्टआवबो जोङो 5 बोसोराव 365 1825 दिन जों जाहाथे शान्तियै बिटिसिखौ गाजा गोमजायै जाहाथे सालायनो मोनो बेनि थाखाय आं साफ्रोमखौबो खावलायबाय बे 19 दिनखौ नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानैबाबो जाहाथे देरहाहोनायनि बयबो मदद खालामो एसे खस्थ' खालामो एसे जानाय लोंनायखौ मोनजादबाबाबो एसे खम मोनजाबाबो बोराबलाया बेनि थाखाय आं साफ्रोमखौबो खावलायबाय আপোনালোকে সকলোকে মই অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে 19 দিনটো আমাৰ BPF ৰাজনৈতিক দলৰ কাৰণে অলপ সময় দিলে ভাল বা মই অন্তৰৰ পৰা বিনম্ৰতাৰে আপোনালোকক সকলোকে মই অনুৰোধ জনাইছোঁ।